Hey guys, welcome back to my channel and बरायबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ दिनैनि भिडिअआनो जागोन vlogging भिडिअ दिल्लीयाव थानाय कुतुब मिनार होननाय जायगायाव जों बेरायनो थांनो नागिरदों बेनिनो दिनै vlogging भिडिअ खालामगोन आङो I hope नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो and दायो जों थांनोसै keep watching guys. Finally मोनफैबाय जों guys दायो टिकेट काउन्टाराव जों थांगासिनो नैबेयाव टिकेट दानो दायो टिकेट दांनोसै टिकेट दानो थाखाय नैबेयाव लाइन जानाङो दिनै बारा मानसि गैया नालाय बेखायनो खालि नङाबा बिराद भिर जायो चारलेल' चार नाय गाइस गोजौ लिरनाय दङ फरेनफोरनि थाखाय 600 ओमफ्राय इन्डियानफोरनि थाखाय 40 थाखा मात्र गोमोथाव बाथ्रालै खिन्थु guys जों दायो टिकेट लाबाय एन्ट्रि खालामसै दायो नोंथांमोनाबो नायनो थाखाय रेडि जादों नै गाइस नोंथांमोना गेटनिफ्राय आगान सुरजेनबा पार्कनि महर मोखांखौ नै बिदि महरा नुनो मोनग्रोगोन जोङो दायो बैयाव थांनांगौ थांबाय थानोसै बेयाव गोबां मानसि जायो गाइस दिनै बिराद खम खिन्थु चाइनिज करियानफोराबो फैयो आरोना बहुत आउट कान्ट्रिनि मानसिफोराबो कुतुब मिनारा बैनो गाइस 120-30 मिटारसो गोजौ नांदों आरोना बियो वाव So nice. Fine जोबोद मोजां नांदों guys. Look, this is the Qutub Minar. दिल्लीयाव जेसेबां जायगा बेरायदों ना माने पार्कफोराव आरोना बेनिख्रुइ मोजां मोनसिनाखै आरो आं जेराव बेयो मोजांसिन माने भिडिअ बागेरा ओमफ्राय सेल्फि बागेरा लानो बहुत मोजां आरो ब्लग भिडिअ बानायनो बहुत मोजां जायगायाबो गिदिर ओमफ्राय प्लेसआबो बहुत मोजां सेल्फि भिडिअ बागेरा लानो बहुत मोजां आरोना बेयाव प्लेसआ ओमफ्राय गासै फेमिलियाव फैनो हायो बेयाव फेमिलि कपल्स जेबो माना गैया आरोना बेफोर न'आ बहुत बोसोर जाबाय गाइस जोंनि आबैनि समावसो मोनथिया बेसां आबै नायदो इयाव फरायनानै बिनि सोमोन्दै लिरनाय दंजोबो कुतुब मिनारनि सोमोन्दै नैबेयाव हिन्दी बेयाव इंलिसमोन बेयाव फरायबानो मोनथिगोन आरोना कुतुब मिनारनि सोमोन्दै जोंनि भारत हादरनि गोजौसिन मिनारा मा होनबा बेनो कुतुब मिनारानो सबनिसाय गोजौसिन जोंनि भारतनि नुबाय मोगथाङाव दहाय आङो गुगोलाव सार्च खालामना नायदोंमोन बेखौ सोर जागायजेननाय सोर बानायनाय माने 1193 मायथाइयाव एबक नामनि सासे मानसिया बेखौ सुरु खालामदोंमोन नाथाय एबकआ पुरा खालामनो हायाखैमोननो बेनि उनाव इलतुतमिस होननाय सासे मानसियासो बेखौ पुरा खालामदोंमोननो 1193 मायथाइयाव बानायनायबा होमबा साननानै नाय बेसेबां बोसोर जाखो बेसेबां आगोलनि थेवब्लाबो बेफोरो बहुत स्ट्रं दं मिथिबाय गाइस दाबो जेबो जायाखै आरोना बहुत बोसोर जोरबावगोन आरोना बेफोरो ओइ मा खालाम सानदों नोङो हा बोखानो हागोन नालाय नों बेखौ न'आव लांनाय आङो दम दोङोबा बेयाव जानला मोनला दुस्थु खालामनो हाया आरोना सिकिउरिटि थाजोबखायो आरो जायगाखौ बहुत क्लिन खालामना दोनो Take a
गाइस जों दायो बेनिफ्राय ओंखारसिगोन कुतुब मिनाराव मा दङ मा गैया दिनै आंबो नुबाय आरो नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों नुबाय तो इतना मेहनत करने के लिए 1 लाख तो बनता है भाई दबा दे यार एग्जिट जानो थाखाय जों बेयाव टिकेटखौ होना गालांनांसिगोन तो नैबेयाव तो जों दा ओंखारबाय अट' हमनांसिगोन मेट्र' स्टेशनसिम थांनो थाखाय बे पार्कनि नामाबो कुतुब मिनार आरो जों थांगोन मेट्र' स्टेशननि नामाबो कुतुब मिनारानो कुतुब मीनार में जाना है भैया guys दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो and thank you for watching guys bye bye take care